दिनै सोरबा प्राइम मिनिस्टारा बुंबाबो चिफ मिनिस्टारा बुंबाबो बिथांखौ हगारदो होनना बुंबाबो कर्टआ बेखौ मानिना बेनिखायनो गबिन्द बोराय नों मा होनदों रन्जन दैमारिखौ बर'नो सोरबा चिफ मिनिस्टार प्राइम मिनिस्टाराबो उदां खालामनो हाया होनदों नामा माने नोंथांमोना गिदों रन्जन दैमारि बिथाङा फैब्ला नोंथांमोननि ओंखामा जे गोमागोन नोंथांमोना जे दाहोना रुवाथि जानानै थानांगोन आंथ' हास्थायो रन्जन दैमारि बिथांखौ जायखिजाया कमप्रमाइसनि गेजेरजों लाबो बा उदाङै लाबो जायखिया उदांल' जाथों रन्जन दैमारि उदां जाखांनायनि उनाव सोरबा प्रमद बर' सोरबा गबिन्द बिथांमोना दाहोना रुवाथि थाना जानांथों बेखौसो आं सानो बिसोर जाबायदि बर' हारिजों गेम गेलेगासिनो दंना सोरला गबिन्दआथ' गबिन्द बुंनांगौसो गनायखौ जों हास्थायो जोंबो नाजाबाय थागोन जेरैखि जाया जोङो उदां खालामगोन बेबायदिसो बुंनांगौ बेना उल्थासो माबा सोरबा आसामनि चिफ मिनिस्टाराबो बख'नो हाया प्राइम मिनिस्टाराबो बख'नो हायासो होनलाबायो बेफोरखौ बर' जाथिनि सोरबा सासे लिडार होनना सानजायो नामा सोरबा प्रमद सोरबा गबिन्द सोरबा इउथ लिडारफोरनि माने खोनासंनो दिनै बार नाजानायनि प्रेयार एन्ड पिस केन्डेल लाइटिं प्रेयार माने आरज पिस माने गोजोन केन्डेल लाइटिं माने जों ममबाति सावनाय मानि थाखाय ममबाति सावदों दिनै जोंहा डियार नाब्ला हारि उदांस्रिनि थाखाय थैथाम गावनि जिउखौ बावसोमनानै दिनै जोबथेसालियाव दोङो दिनै बार नाजानायनि गेजेरजों दिनै सेसन कर्टआव बिथांखौ दाय गैया होननानै फोसावबाय दिनै बर' हारिनि गेजेराव गोजोननाय मोनदों नाथाय मोनसे बाथ्रा गाबोननि समाव दिल्ली सुप्रिम कर्टआव बेल हियारिं दोङो बेल हियारिं जोबथा बेल माने गनाय हियारिं माने खोनासंनाय रायजो राजाखौ गाबोननि समाव फिननाय रिजाल्टआ मा जायो दिनै बर' हालामनि रायजो राजा बिटिआरनि अनगायैबो आसामनि दाब जायगा गवालपारा धेमाजि कार्बि आंलं बर'फ्रा दिनै गोसो गोरबोआव केन्डेल लाइटिं खालामदों दिनै आसामाव 5,000निबो बांसिन जायगायाव केन्डेल लाइटिं बिदि प्रग्राम खालायदों जोंबो दिनै आसा खालामदों फोथायदों जों इसोरनियाव अबंलावरिनाव जों आरज गाबदों गाबोननि सानाव बेल हियारिंआव जाहाथे जोंनि डियार नाब्ला सारा उदां अख्राङाव फैनानै जोंनि बर' फिसा आइ आफा आबै आबौ साफ्रोमजोंबो जाहाथे जों खौसेथि गोरोब फैनानै मोजाङै सावरायनानै बर' हारिखौ मा लामायाव दैदेनलाङो मा मोजां लामायाव मेगन खेवनानै होयो जों बिथांनि सायाव दिनै अनेक राजखान्थि हान्जाफोरा साननो हागौ दिनै सोरबा राजखान्थिफोरा बाजानो हागौ नाथाय जाया बर'नि थै दोङो जाया बर' जों इयुनाव बर' हिसाबै थांनानै थागोन बे बर' सुबुंफोरा दिनै केन्डेल लाइटिं खालामदों दिनै बेयावल' नङा दिनै दाब जायगा दिनै माजबाट इउनाइटेड फरामनि दैदेननायाव बे हाबाफारिखौ लादों आरो लोगोसे गामियारिफोरखौ जों लिंहरदोंमोन बिथांमोना बुंदों जोंनि गामियावनो दाब गामियाव जों खुंगोन बाथौआरिफोरा खुंदों ख्रिस्टानफोरा खुंदों सोरबा ब्रह्मफोरा खुंदों सोरबा जयगुरुफ्रा खुंदों बर' फिसाफोरा उन्दुनो थायाखै नाथाय जों दिनै मानो सोरबाबा अनेक राजखान्थि हान्जा दैदेनगिरिफ्रा गाज्रि साननो हागौ नाथाय राजखान्थिया जाहोआ राजखान्थिया जाबाय साननैसोनि थाखाय नाथाय जों हारिखौ उदां खालायनाया जाबाय जों अरायबो हारिखौ सानफ्रोमबो जों मोजां लामाजों दैदेनलांनांगोन ओंखायनो जों दिनै डियार नाब्लाखौ उन्दैनिफ्राय गेदेर गासैबो जों बर' फिसाफ्रा सिनायो डियार नाब्लाया जाबाय बर' हारिखौ उदखारिनि आखाइनिफ्राय बर' हारिखौ उदां खालामनो थाखाय हाथियार आखायाव लानानै दिनै आवगायदोंमोन बिथाङानो फार्स्ट चेयारमेन अफ बै समाव बिएसएफमोन बिएसएफ समनिफ्राय बिथाङा दैदेनबोदों दिनैसिमबो बिथाङा एनडिपिनि फाउन्डार चेयारमेन अफ एक्स एनडिपि दायो जों एक्स एनडिपि हिसाबै जों बुंनांगौ बाध्य जाबाय दिनै जों फोथायदों अबंलावरि आफा इसोर आनान गसाइनाव जों आरज गाबदों गाबोननि समाव बिथाङा उदां जागोन
ओंखायनो आं खावलायदों रायजो राजा नोंथांमोनाबो दिनै केन्डेल लाइटिंआव फैनो हायाब्लाबो गावनि उन्दुनायनि सिगां जानायनि सिगांब्लाबो आफा इसोर आनान गसाइनियाव आरज गाबगोन होननानै आं फोथायदों। गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय। दायो आङो दिल्ली थांगासिनो दङ। थांनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय गाबोनाय मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे लिपिकां सार, जोंखां सार, आवगाय बिथां, गोरोंसार बिथां आरो राजु सरकार बिथांमोननि CBI-नि सुप्रिम कर्टआव हियारिं दङ। दा बेखौ मा रिजाल्ट फैयो बेनि सोमोन्दै खोनासंनो थाखाय दायो आं थांगासिनो दङ। आंजों लोगोसे मानगोनां मेडाम अन्जालि आरो जोंनिनो सिगांनिफ्रायनो नांथाबबोबाय थानाय एडभकेट मानगोनां मानास रनिया सार। दा दिनैहाय जेरैबायदि गासै रायजो राजाजों लोगोसे जोंनि जांख्रिथायारि लोगो बिथांमोना जेरैबायदि हाबाफारि लानायनि गेजेरजों केन्डेल लाइट सावनायनि गेजेरजों इसोर आफानाव गाबोननि रिजाल्टआ मोजां जानायनि जेरैबायदि आरज गाबबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। आसा खालामदों नोंथांमोननि आरजआ खोनासंजागोन आरो जोंखौ इसोरा बोर होगोन आरो गाबोननि रिजाल्टखौ मोजां खालामगोन होननानै जायखिजाया मोजां रिजाल्ट मोनगोन होननानै आंहाबो फोथायनाय दङ। बेनि थाखायनो दिनै जोङो दिल्लीयाव फैबाय थादों। जायखिजाया गाबोन 11थासिमाव रिजाल्टखौ मोनगोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो मोननायजों लोगोसे निस्सय नोंथांमोननोबो आङो बे स्टकनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायहरनाय जागोन। बयनिसिमबो गोजोन मोनाबिलि।